लोङा थैनो नों थैनो ना सोर थैनो नों बादा थैया जायो नामा मा मुलि लोंदों नङा मा मुलि लोंदों मा मुलि दंहो थैलाबो नांजा जोङो आं सिगाङाव मोनसे भिडिअ क्लिप होदों दहाय ससे होदों ओमफ्राय आं दा होगोन साउन्ड क्लिपखौ बिराद खासि बिसि मोनसे घटना बर' हारिनि गेजेरावहाय बिराद मोनसे सोमोनांथाव आरो गिथावना आरो मुगैथाव मोनसे भिडिअ आङो आसुरित मोनदों थारमाने भिडिअआ जाहैबाय मा बहुत सिरियास बियो दा बाथ्राया जाहैबाय मा माबोरै जादों आङो माने बिथांमोननि रायलायनायाव आङो भिडिअखौ नुनायावहाय सोंनायावहाय आङो दिनै एसे क्लियार मिन्थिनो मोनदों माने नैबे जाहैबाय मा जाय हिनजाव आं दा होगोन भिडिअखौ माने आं होजोबगोन नोंसोरनो हो जाय बे हिनजावा दिनै जाय हौवाजों हाबा जादों माने बे हौवाया माने हौवानि हिनजावा खारदों आरो दस्राजों हौवानि हिनजावा खारबाय ओमफ्राय बै हिनजाव गिबिनि उन्दै दंखायोमोन बेजों उन्दै दंमोन दा जाय गदाय हिनजावा बै खारजानाय बिसि खारजानायजों जाय हिनजावा गोदान हाबा जाफैफिनदों बे माने हिनजाव गदाया बै आगुनि फुराना गिबिनि थांनाय उन्दैखौ बुथारदों जाहैबाय दा बे जाय बुथारग्रा बे हिनजावा बुंनाय बायदिब्ला सोंदोंमोन जे रायजो राजाफ्रा जे नों उन्दैखौ मानो बुथारा होननानै मानो बुथारा नों होनना सोंनायाव बियो होनदोंखि बिबैया होनहरबाय नालाय नोंनो मानो उन्दै नांगौ होननानै बिदियाव बुथारदोंनो बा होमबाथ' बै बिबैनिबो दाय सोर बिबै बिलाय होमबाथ' गावनि बिमाया बुंहरदों गावनि बिमाया बुंनो जानो हागौ दा माबोरै जादों बे बाथ्रा बेनि सायाव मोजां इनभेस्टिगेसन जानांगौ ओमफ्राय बेफोरबायदि खासि बेसे मुगैथाव खामानि मावग्रा दिनै बियो दायखौ बारग'दों ना बारग'आखै जों मिथिया रायजोफ्रा मा बिसार खालामखो जों मोजां क्लियार मोनाखिसै भिडिअआ दिनै क्लिपआ बे गोसारगासिनो दङ स' आङो दिनै फुङाव नुदोंमोन आङो सिखारग्रोमोना खिन्थु आङो मा भिडिअ सानदोंमोन आङो बारा क्लियार गुरुत्व लायाखैमोन नाथाय जेब्लानाखि दा बे गोसारबाय थायो अब्ला लोगो लोगो आं शक जाबाय माने मोनथिबाय माने बिनि आङो मोनसे पिक्सार होनो बाहाय बेवहाय सासे बिनानावा लिरदों ओमफ्राय बे हिनजावा बिमाया गिबि बिमाया बेनोमोन ना मारै आं क्लियार जायाखिसै दा आइ एम नट क्लियार माने हिनजावा बै दख'ना गाननायामोन खोमा बे दख'ना गाननाय हिनजावा दा खारबाय गुबुन माने हौवाजों खारफालांबाय बियो उन्दैखौ गालांनानै ओमफ्राय बे हिनजावनि उन्दैखौनो नैबे दा सासे गदाया फैनानै माने हौवाजों हाबा जाफैबाय नालाय बे खारनायनि हौवाजों हाबा जाफैफिनबाय ओमफ्राय बिनि थालांनाय उन्दैखौ नै बे गदाया दा बुथारनाय जाबाय आरोखि नायनायसाय बेसेबां मुगैथाव बेयो जोंनि हारिनि गेजेराव मा थासारि जामारदों जोङो मानि थाखाय खारो मानि थाखाय हाबा जायो मानि थाखाय जोंनि माने हाबा जानाया जोंनि गेजेराव गेलेनायसो जाबाय लोगोफोर ओंखाम ओंख्रि गेलेनाय गथ' गथायखौ इसेबां आनानि थानानै खालामलांबाय आं मोनसे कुइसन सिखारनो नागिरदों बिथांमोनानो दिनै गुबुनजों हाबा जादों गथ' गथाय दैगारनानै गुबुनजों खारलांदों मा नों खारजे खारदों दिनै नों जे खारबाय नोंनि बिमा बिफाया नोंखौ बिदि खालामदों नामा नोंनि बिमा बिफायाबो मा बिदिनो खारफिनदों नामा नों माने जोनोम होनानै दस्रा हौवाजों खारदों नामा दिनै बिमायानो जुदि बिदि नङाब्ला नों बोरै सोरनि गियान लादों दाना नों मा सोलोंखो सासे हौवाजों रायजो जानाया थोआखिसै नोंहा मा नोंलाय गथ'खौ खांबाय मानो गथ' खाङा नों गथ' खांनो नाङामोन नों हाबाखौनो जानो नाङामोन नोङो बेबायदि जानो गोसोबा नोङो दिनै आनानै थानानै बेस्रा अन्थाव बाथाव उन्दै गथ' हाबाब ना फाब दं मा दाय दं बे गथ'आ मानो खाथि खाथि बुथाराखै बियो आंनिबा बे हिनजावा जाय मानसिया बेबायदि खामानिखौ मावदों बेयो बे भिडिअ बुंला आं मानोना ओरैबायदि बिदियाव माने आं कन्ट्रल खालामनो हाया थारमाने आंना ओरैबायदि मानसि ओरैबायदि बेफोरबायदिखौ आङो सुखुवा मानोना बांद्राय बेफोरबायदि गियान अगियान गाज्रि मानसिनि माने नुबाथाय आंना ओरैबायदि मोदोमा मावजोबखायो आंना रागायाबो जोंलाबाया बारा जे रागा जोंबाथाय आंना मोदोम मावो जे मोदोम मावबाथाय खाथियाव रावबो थाखासै अननानै मानोना खाथियाव बोरैबा थायोबा बिपद जागोन आरोखि बाहाय आं सोरबा आं गोबावबो सिनाया रावखौबो सिनाया आरो हमथानो हानांगौ थानखा ओरैबायदि बबेनिफ्राय बोलो फैयो मिथिया आरो जायखौ मोनो बेखौनो जेजों मोनो बिदिनो होगोन आरोखि सिखा दंबा सिखाजोंबाबो दंथारजोंबा मा आसरित माने आङो भिडिअखौ नुनाय लोगो लोगो आसरित मोननानै आं नोंथांमोन बिजाब फोरमायबाय
दा जोंनि माने माखासे थासारि बे ट्रेन्डिं बायदि जाबाय ट्रेन्डिंखौ होनांसिगोन जों दोनखारनाय हाबा जादों खारदों गथ' सानै हगारलांदों सासे हगारलांदों खारदों गुबुन हौवाजों खारदों सोरबा गुबुन हारिनि जाथिनि मानसिजों खारदों सोरबा गावनिजों खारदों बे आरोना सोरबा माने सानैबो हाबा जालायदों खारलायदों गुबुन बेहाबो बिसि गोनांखा फिसाय गोनांखा सानैजों दोनखारलायदों बिदेशआव थांदों आरो दिल्ली मुम्बाइ माद्रास बेंगालर थांदों थाहैदों वाह इन्टारेस्टिं दिनै नोंसोर बे बैसो थानाय समावल' इन्जय ला नोंसोरो फैगासिनो दं नोंसिनि समा जाय समाव नोंसोरखौ मा सोरबा सैमायाबो जायगा होनाय नङा मोसौफ्राबो जुनारफ्राबो जायगा होनाय नङा बे थासारिया नोंसिनि जिउआव फैगासिनो दं नायबाय था नोंसोर बेफोरबायदि आखुनि मानसिया ना नोंसोर माबायदि लक्ष्यजों थैनांगोनथाय जिउआव नोंसोर नोजोर होबानो जाबाय जाय गावनि देहानि गोसोनि हास्थायनायखौ सुफुंनो थाखाय सोरनिबा दुखु जारला हगारनानै गावनि बिबारजों समान गथ'खौ गालांनानै दिनै आनानै थानाय गारना थांदों बिनि पापखौ नोंसोर रुजुनांगासिनो दं रुजुनो मोननो थांगासिनो दं लागोन नोंसोर दा इन्जयमेन्ट लागोन नोंसोरो बैसो दं नालाय दा इन्जयमेन्ट लागोन नोंसोर खिन्थु फैगासिनो दं नोंसिनि समा नोंसोरखौ बिमायाबो नोंखौ बिदि फोरोङाखै समाजाव फोरोङाखै दिनै नोंसोरसो दिनै एन्ड्रइड मबाइल आखायाव लानानै एन्ड्रइड मबाइलाव नोंसोरो मोजां भिडिअफोर नायै एन्ड्रइड मबाइल लानानै सोरजोंबा भिडिअ कल रायलायनानै ओरै जानानै नोंसोरसो खुद गावनो बे गियानखौ सोलोंदों मानोना बेहाय रावबो फोरोंनो हाया बेखौ खुद गावसो फोरोङो बे बैसोआव रावखौबो फोरोंनो हाया बिसोर नोंसोर खुद गावनो सोलोंनानै बेफोरबायदि जानानै थांनाय दिनै नायदो दिनै बियो जुदि माब्रै जेनेबा गाव जाय फिसायजों हाबा जाफैदों फिसायनि फिसा बलिते बेबोथ' गावनि फिसाना बाथ्रायाव दंखायो बिहारिनि फिसाखौ माने गोदो टिजि मलाफोरनि बाथ्रा दङ टिजि मलानि नोंथांमोना निस्सय मोनसे लेखा फरायनो मोनदों बे टिजि मलायाखौ माबायदि माने खालामदों बिमा गदाया बेबायदि मोनसे काहानिफोर गोबां दं बे काहानिफ्रा बे शास्त्रफ्रा ओरैनो नङा शास्त्र आरो काहानिफ्रा ओरैनो नङा बियो जाहैबाय मा जिबौ गांसोमनानै फैयो खिन्थु जोंबो बुजिनांगोन नाथाय गासैबो नङा गासैखौबो जों बुंनो हाया बेनि गेजेराव 50% मोजां 50% गाज्रि 50% मोजां आं बुंगोन 50% मोजां 50% गाज्रि दा थान आरो मोननोना मानसिखौ मोननो थान दा बे आरो फैदो आं नोंसोरनो भिडिअखौ होनानै होनोसै आरो नोंथांमोना नाय खोनासंगोन दाबाय आं भिडिअखौ माने होनानै होनोसै मुलि लोङा थैनो नों थैनो ना सोर थैनो लोंबा दा थैया जायो नामा मा मुलि लोंदों दासो थांदों बियो नङा मा मुलि लोंदों मुलि दङमोन होजों मा मुलि दंहो थैलाबोनांजा जोङो थैथो थैलाबोनांजा जों मानि थाखाय मानि थाखाय नों बुथारनाङामोन मानि थाखाय नों थाइदों नोंखौ मानि थाखाय नों हाबा जाफिनामोन बेखौ बुंदो दे हौवाया जाहैबाय नों हौवा लानानै नों थैला जायोमोन ना मानि फिसालाखौ नों माबानांगौ बुथारनांगौ साइजआव नों फिसालाखौ लानानै नागारनांगौ bisa jagomu अनग्रालाय मानो बुथारनांगौ दिनै साजां बना साजां नङाब्ला मान बुथारानो मानो फुथारा मा दाबो खोन्था नोंलाय सासे बिमानि गुन गैयालै नोङो मान खोन्थाया खोन्था बिमाया नायहरबाय नालाय नोङो मानो फिसा नांगौ होनबाय बे नोंनि फिसामान बे नोंनि फिसामान फिसा नङाबाबोथ' ना हौवाखौ लाबाय हौवाखौ लाबाय सोरखौ मा बुथारगोन बेलाय हौवाखौ लाबाय
मानो खोन्था मानो फुथारा नोंना फिसा गैखाया नोङो बेखौनो फिसा आंनिफ्राय आंखौ सानना लाबा जायो नामा पुलिस गैयामोनब्ला नोंनि आखाइखौ खिन्था जागौ खै खिन्था जा मानसिमोन दानि मा जाखो खिन्थाखौ खै खिन्था बिदि बुंबाय नालाय आंदि खारना दा बिमा बिफाफोरनिखौ बासायनो हाला सोर बासायनो हायो बिसोर दा बोरैबा जायो जोंनासो दाय मालायनि फिसाखौ बुथारनांगौ जानो बिसोरबावो फैसा कसे हाथायबो बारखौ होजोबदोंलै नोङो दाखिनिखौ दाखिनि खारदों दाखिनिखौ दाखिनि खारखादों दाखिनिखौ गारखादों बेखौहाय आरो लानो थोनायखाय आं गोदान लाफिनदों मोजां सोंदोंलै नोंथा जाबावगोन आरो मारै बुथारनायखौ सोंदोरा दा गथ'खौ मा दायाव बुथारखो नोङो जेनेबा बार बुथारा नोङो बे गोलैफोरा मा खोन्थालाय नोंसोर मा खारनाव लिंबोनानै मा खारनाव साग्रो दे बुं दे खोनासै आंबो थैनो मुलि लोंहैदों आङो आं न'आव थांनानै आंबो थैनोसै मा